हेल' लोगोफोर खुलुमबाय आं दा टाउनाव थांनो ओंखारदों ब्लगावहाय मोनसे खामानिनि फिसा इन्टारभिउ हैनो नागिरदों आङो ट्रेनिं दं दिनै इन्टारभिउथ' नङा सरि ट्रेनिं फिसा खामानि दङ बिनि ट्रेनिं हैगोन नोंथांमोननो आं एसेबाबो शेयार खालामनो नाजालांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय था नै लोगोफोर टाउन मोनफैबाय आं हारसिङैसो गारियाव लोगोफ्रा खावसे थांगोरबाय दा आं हारसिं थांगासिनो लोगोफोरा थांगोरबाय नालाय आं हारसिंसो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नै लोगोफोर बे UN स्कुल क'क्राझार UN हायार सेकेन्डारि स्कुल नैबे BTC सेक्रेटारियेट गेट लोगोफोर आं मोजाङै खेबनाय जायाखै गारिजोंखाय बिराद संख्ल'दों ओंखायनो आं केमेरा मावनायखाय मोजाङै लानाय जाहरासै नुहुरासै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ नैबे फाग्ला बाबा मन्दिर लोगोफोर बेयावनो हाबा जायो मोनफैबाय आं लोगोफोर नैबेखौ मोनफैबाय आं लोगोफोर जायगायावहाय नायसै दा मारै मारै जायो नैथि सासे लोगो दं नुगासिनो रावबो गैया रावबो गैया लोगोफोर फिसा फैथ'बाय सानसे खालि ट्रेनिंआ जोंना बावनो जागोन लोगोफोर नायलांदो दा भिडिअ लानो मोनोबा लागोन आङो लानो हायाबा लानाय नङा लोगोफोर बेखिनियानो लोगोफोर आरो फैबावगोन माखासे बाय लोगोफोर जोंना फैबाय जों गय जाबाय मेथाइ जानानै गय जानानै फैबावबाय जोङो मिथिङा जोब्बाय लोगोफोर दा थांसै जोङो नै आंहा लोगोफ्रा थांसै जों लोगोफोर मिथिंखौ खेबनाय जायाखै मानोना जोङो फार्स्ट बेन्चआवनो जिरायनाय जादों नालाय ओंखायनो भिडिअ लायासै उसुबिदा मोननानै नैबे दखानाव आङो फिसालानो आलु पर'था आरो चाउमिन लाबाय लोगोफोर बेहायनो बाबुआ बिहरदोंमोन नालाय लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारनानै न'आव थांनो थाबायबाय आङो नै न'आव थांनो थाबायगासिनो ओमफ्राय नै फिसालानो मेथाइबो लाबाय चाउमिन ओमफ्राय आलु पर'था लाबाय आं लोगोफोर थांसै न'आव आरो लोगोफोर आं ट्रेनिंनि बागै नोंथांमोननो बुंनानै होनो बावदों ट्रेनिंआ जाहैबाय NMMS नि बागैसो बिनि सोमोन्दैसो ट्रेनिं जादों लोगोफोर बेनो ट्रेनिंआ सफैबाय आं लोगोफोर नै मामि नालाय आयै मासि होआ मावैया थाबाय जों दं खिफैलायबाय आयै सालाय मामि ओइ मा बाबा इसिना ओइ बाबा मामि नै मिनिखौ आं बाबानो होनसै मा नै आं बाबानो होनसै नोंनो होला नों जायाबा अद' थिउ दालायबावबायसो हलाय बाबा नै नोंना मेथा नै जायोना जाया नों खिथालाय जायोना जाया आं फिसा सिखारबावबाय आं फिसा सिखार जायो बाबा जायो नै आलु पर'थाबो दं चाउमिनबो दं मामि जायो मा आलु पर'था साला जा गोदो उन्दुखादोंमोन ना आंजों फोजा जाफैबाय नों जा गोदो उन्दुदोंमोन नामा गोथाव मामि लाबोनो नों गाबदों नामा गाबदों मा गाबलाबायनांगौ जा मोजां उन्दुखादोंमोन साला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो आं दहायबो बांद्राय मोजां भिडिअ लानो हाखायाखै होनखादोंना लोगोफोर माने आं बांद्राय टाउनाव एक्सपिरियेन्स गैया बिदि भिडिअ लानायनि बेनिखायनो आं बांद्राय भिडिअ लानाय जायाखै लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामना होदो दाहायबो शेयार खालामनानै होदो दानिया आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय गोदानबा लोगोफोर अब्ला आं दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ बाय बाय